हेलौ लोगोफोर, नै आं दंफैयो गब्ला गाथोनाव। दिनै बेलासेयाव माखासे जाग्लांनाय हाबाफारि आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों। नोंथांमोना फारसेनिफ्राय फारि फारि नायलांबाय था। ओमफ्राय आं नैबेयाव माखासे नोंसिनो माखासे सिनारि देखायना होदों। नैबे जाबाय अरुणाचल लामा। आं बेजोंनो फैदोंमोन, बै लामाजों फैदोंमोन आङो। नोंथांमोना नुबायना? बेजोंफोरा नायदो, नोंथांमोना सिनारिखौ नायनो थांदो। ओरैजाय नै जायगाफ्रा गारि लाना फैदों गासिबो। ओरैजाय नै बे जाहैबाय माखासे जाग्लांनाय। बे जाग्लांनायनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ माखासे दिन्थिलांनो नागिरदों। नोंथांमोना फारसेनिफ्राय फारि फारि नायलांबाय थादो। आं जास्ट मोनफैबाय, दासो मोनफैनानै आं नोंथांमोननो जास्ट आं मोनसे क्लिप लाबाय। नैबे जोंहा आदायाबो मोनफैबाय, बिथाङाबो दासो मोनफैदों। बिथाङाबो बेयाव बाहागो लागोन। बेजों लोगोसे आं नोंथांमोनखौ गासिखौबो खोन्थालांसै दायो फारसेनिफ्राय फारि फारि। जाय दोनबाय नै गारिफोरखौ गासिबो दंफैयो। टाटा मेजिक, मा होनो बेखौ, बलेर' पिकआप दङ जोंहा गारि। बे सारबो दङ। सारा मोनफैबायना? लेट जाबायना एसे? आदसा, एसे लेट जाबायनो बिथाङा। आं ओरैजाय माखासे जानाय आइटेमफोरखौ नोंथांमोननो खोन्थालांसै। नोंथांमोना फारसेनिफ्राय फारि फारि नायलांबाय थादो। मानसिफ्रा हाग्रा बारि नालाय एसे सेरखाय बेरखाय थासिगोन, मानो होनबा दाबो जानाय आइटेमा जाथ'वाखै नालाय। बेनिखायनो मोनथ'वाखै नामा बाबुमोन? जानायफ्रा जाथ'वाखै नामा? जाथ'वाखै? जाथ'वाखैना? जासिगोननो। आं नोंथांमोननो खोन्थालांसै। दङ माखासे जानाय लोंनाय आइटेम बानायनाय जायगाया। आं नै दैयाव ओंखारबाय। दैनिफ्राय ओंखारनानै बिथांमोनाबो ओरै दङ, जाथ'वाखैनो, ओंखायनो गासिबो ज' दङ। नै इयावनो बानायदों ओरैजाय। आं फैनाया एसे लेट जाबाय नालाय, ओंखायनो माखासे आइटेमफोरखौ नोंथांमोननो खोन्थानो हानाय नंला। अब्लाबो संनाय आइटेमनिफ्राय खोन्थानोसै आङो। नायदो नोंथांमोना, नै हांनायबो हांदों। दायो अमा एवदों। नैबे जाबाय नै खै केजि जागोनलै फंबाय? खै केजि जागोन बेदरा? 60 केजि। 60 केजिनि बेयाव माखासे दंबायो। नै मोननो जाहांबायना जाथ'वाखै? मोनां जासिगोन ना? मोनां जादों ने? आंथ' मिरामिससो जाबाय, गाज्रि मोनथ'नांला। इयाव मा बानायदों बाबुन? ओंखाम? आदसा, आइबि माखासे हिसाब खिथाब रायलायदों। बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थानोसै र'। आं दैयाव नै दैखौ बारनोसै आङो। बोरैबा गोलैबाथाय गैला। आयौ र'। आयौ दैखौ आं बारबाय। खोन्थानोसै नै बेयाव माने हिसाब खिथाब खालामदों। नोंथांमोना अडिट माने अडिटलै? बैसागु फोरबो आफाद आदसा खुंगा नैथि रंजालि नोलिबारि रंजालि बैसागु फोरबो आफादनि आदसा हिसाब प्लास जाग्लांनाय हाबाफारि लाबोनाय जादों ना? हिसाब खिथाबा जोब्बाय नामा? जोबहांनाय लामायाव फैबाय। जोबहांनाय लामायाव। आदा बेसे गोबाव जाखो? एसे बावबाय। बावबायना? 2 किल'मिटारसो जाबाय। आदसा, दाबो मोनजाथ'नाय जायाखै ना? मोनजाथ'वाखै? हिसाबनि गेजेरजों जाथ'वाखै। आदसा ओंखायनो जाग्लांनायबो जाथ'वाखै। जाग्लांनाय जाथ'वाखै ना? जानोसै। बेसे गोबाव जाखो फैनाया? 3 घन्टासो जाबाय। 3 घन्टासो। आदसा, होमबा आं ओरैजाय माखासे खोन्थालांसै नोंथांमोननो। मा आदा दासो फैदों नामा? गोबाव जाबायना? ओमफ्राय माबोरै जाखो खबरा माबोरै जाखो? नै आदाया मा होनदों, आदायाबो मानि थाखाय लेट जादों, माने बेहाबो फंबाया एसे उसुबिदा जादों। फिसालाया उसुबिदा जादों ना? दायो मेडिकेलाव दं नामा? मेडिकेलबो लाबोबाय दायो। लाबायना? माने बिदिनो पेकेट मेथाइ जायै माने उदैयाव गेस जादोंमोन। ओमफ्राय गेस जाना बिनि बिराद मोनसे गाज्रि सानाय मोनसे बिसाक्ट' बे ओंखारदोंमोन आरो माने। बिनि बेलायाव माने जानायनि बेलायाव मा बुंनो सानो आदाया? दिनैनि बेलायाव ना? जेनेबा गथ'फोरनि सायाव आरो जेनेबा आंनिबाथ' हायोब्ला नै दानि जिथुखिनि पेकेट ओंखारनाय मेथाइ, जेरै जेनेबा तेरे मेरे नुडिल्स बा रिं, बेफोरबायदि मेथाइफोरखौ दा गथ'फोरनो फ्राय जाहोनाङा आरो माने। खारन बे बुस्थुआ बिराद गाज्रि, माने बिराद मस्ला मस्लि होना बानायनाय बुस्थु, आरो बे बुस्थुआ बिराद केमिकेल थायो। जायनि थाखाय गथ'फोरा बे बुस्थुखौ जाबाय थायोब्ला बिनि उदैयाव निस्सय माने लिभार फांसनफ्रा फुरा गाज्रि जायो होननानै बेखौ बयबो जों गारजेनफ्रा साननांगोन आरो माने।
मानो होनना बुंबा आदाया जास्ट माने रिसेन्टलि माने गावनि फिसालानि थाखाय दासो मेडिकेलाव थांना फैदों बेनिखायनो आदाया बे नलेजखौ होबाय बिथांमोना माने एसे गोसोआव लादो मानो होनबा आदानि फिसालायानो जानानै मेडिकेलनिफ्राय दासो फैदों आदाया बेनिखायनो माने आं आदानाव एसे कमेन्ट लादोंमोन आरो बेनिखायनो नोंथांमोनाबो जाहाथे माने गाव गावनि फिसाफोरखौ बा माबाफोरखौ एसे जोथोनै लायो जानाय लोंनायनि बेलायाव एसे माबायदिखौ जायोबा माबायदि मोजां जायो नङा होमबा बेखौनो आंबो खावलायबाय आरो आदायाबो बेखौ एडभाइस होबाय बिनि थाखायनो नोंथांमोना नायनानै एसे गोसोआव लादो आरो जेनेबा मा खालामबा मोजां जायो आरो ओमफ्राय दिनैनि बेलायाव जानायनि बेलायाव आं माखासे नोंथांमोननो खोन्थालांनोसै नोंथांमोना फारसेनिफ्राय फारि फारि नायलांबाय थादो लासै लासैनो जाबाय नामा हांनायसै ना सारा जादों ना जादों आदसा हांनाय ना मालायलाय हांनाय आदसा मोजां जादों ना टेस्टि देलाय जानायलाय आदा टेस्टि होनना बुंदों ओमफ्राय बिदिनो जागोन नामा हुदा हुदा जागोन नामा जेबो गैया बेदरजों खाना होननाय लोगो लोगोथ' माबा मोनसे थानांगौमोन एक्सुवेलि दै बथलजोंसो जायोनोलै खानाखौ लारि बेदरा खिन्थु मोजां जादोंलै जानोना बरिया बेदर नोलोबारि बैसागु आफादा दिनै बैसागु बिदायखौ लानानै बेनिनो दिनै हिसाब खिथाब खालामदों बेनि बेलायाव माखासे जागलांनाय हाबाफारि लादों बे जागलांनाय हाबाफारिया रायलायनाया जोब्बाय हिसाब खिथाबा जोब्बाय बेनि गेजेराव दा जानाय लाहार फाहार खालामदों बे जानाय लाहार फाहारावनो गासिबो बिथांमोना माने एबार जानाया जागासिगोन बेदर गासिबो रेडि जाजोब्बाय दै जास्ट माने माबा मोनसे बावबोदोंनो बेखौ लायनो थांदों दसे नै बिसोरो जाहैबाय नोलोबारि बैसागु फोरबो आफादनि गासैबो मावफुं सोद्रोमा बिथांमोना खाना जानो फैदों बिथांमोनाबो मोननाया मोनखाजोब्बाय हाय बरिया मिरामिस ना मोनथ'वाखै होनबा ना मोनबाय ना जिरायदों सोरबा गोजौआव जिरायदों सोरबा गाहायाव जिरायदों सोरबाबा मबाइलजों बेस्थ' जादों खाना जानिनो सारायसे मोनखांबाय जरानै सासे हारसिं संग्रा नालाय एसे बिथाङा मेंबायनो सारायसे मोनखांबाय ना सारायबेसे मोनखो सारायसे मोनखांबाय आरो नैबे सारायसे लास्ट बे साराया थगायबा जानाय नङा हाय बेदरजों जानोसै दिनै रेडि जाजोब्बाय गासिबो रेडि जाबाय मा जेबो गैया नामा लोंनाय बाथोन लादों नामालाय लोंनाय बाथोन लादों आदसा सारायसे मोनखांबाय ओमफ्राय दा सारायसे बे मोनखांनाय आरो सारायसे एवबाय दंबायो मा जाखो बाबु मोनजासै नामा दाबो मोनजायाखै नेगासिनो दं मोनफैथ'वाखै ना मोनबाय ना नुहुरगासिनो माबा मोनसे खमि जाना दं खोमा दै बथल गोजासो ना आदा आदानाव मोनसे बाथ्रा सोंसै आङो सोंजायो फंबाय मा सोंनो सों ओरैजाय फैदो सानैनियावसो बैसागु फोरबो बिदायाथ' मोजाङै थांबाय नङा होमबा थांबाय बिराद मोजां थांबाय सोर सोरखौ लेंहरदों होनदोंमोनलाय
जोंना लिंहरनायाथ' अनेक 8 नयजनसो दङ 8 9 आं नामखौ बारा मिथिलांबावासो फार्स्टआव नयन बरगयारि आच्छा ओमफ्राय सुदेम सना आच्छा करिश्मा औ प्रियांका उम सायाश्री औ आरो माबा दंबावो करिश्मा दंबावो डाबल करिश्मा डाबल करिश्मा औ आच्छा आरो बेजों लोगोसे माबा बुद्धदेब दंबावो बुद्धदेब औ फेस्ला ओमफ्राय आरो प्रेक्टिकेल औ ओमफ्राय आदामोनना बाजेटआ बेसेबांसोनि बाजेटमोन 5 लाखनि बाजेटमोन दा बिनि गेजेराव माबाफोर दाहार साहारफोर जादों नामा गैया जेबो दाहार गैया जेबो गैया औ आच्छा आच्छा होमबाथ' मोजाङैनो मोजां थांबाय नङा होमबा ना औ आच्छा होमबा आंबो बिथांमोनखौ दिनैनि आंबो जेनेबा दिनैनि माबायाव जा नोलोबारि बैसागु फोरबो आफादाव आंबो सासे मेम्बार हिसाबै आंबो माने जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा जोंहा नामि दामि सिंगार बा इउटुबारफोरबो लाना फैबाय बिनि गेजेराव दिनै माने जोंनि माखासे प्रग्रामफ्रा साक्सेसफुल जादों बिनि बेलायाव दिनै बिनिनो माखासे रायलायदों आरो जागलांनायसो लादों आरो बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिनो होननानै दिनैनि भिडिअखौ लानाय जाबाय नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थादो आरो माखासे आं जानाय लादों जोंहा बे जानायनि बेलायावबो आं जानाय लोंनायखौ नोंथांमोननो दिन्थिलांसै नङा होमबा ना बरिया बरिया কেনেকুৱা বন্ধু একদম বঢ়িয়া খাব পালে নাই খাব পাই আছো পাই আছ ন পানী মাংস চাংস ৰেডি আছে অলৰেডি बिथाङा जाबाय बर' रोंना रोङा बेखौ सोंसै आं मोजां ना खबरा मोजां बिथाङा बारा बर'आ स्पस्त जाया अब्लाबो मोजां होनना बुंबाय रायलायनायानो माबा जायो भाइरेल जाथारनोसै जाथारनोसै मोनजाथारसिगोन फरायब्लाथाय फोथाराव थांनायाव मावो जाबायना जानाय जाबाय जोंना खुगायावसो एसे साबस्क्राइब खालामनानै जाहाथे सासेबो थालाङालासिनो लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव बा अके बर' हारिनि जै बेदर जाबाय আক্রমণ হল না নাই আক্রমণ করিলি নাই আক্রমণ হল এই অমা বেদরা नै जाबाय नै आदायाबो बेदरा ना अ जेबो गैया बेदर गोजा ना माला दंलै आदा ओमफ्राय बेलाय माथो दैजोंसो जादों आच्छा मानिबा दुखु जादों नामालाय खावले हमलायनाय गैया गैयानो गैया गोथाव जादों गोथाव ना गैला मालानो गैला मालानो जाजोबबाय गोथाव ना होबाय नामा टेस्टि ना जोंना जुमाय-जुमायजों लोब्बा गैया दैजोंसो ना आच्छा जुमाय गैया दैजों बेदर एनि जों गामिनिखा जायगानिखा गोथाव ना जादों ना दे दे जा गोथाव जादों जायाखै
बरिया जादों ना हांनायसो मा बेदर बा हांनायालाय अमायानो माथो नोंस्रा खालिसोलै लासैनो गैया खा रहा है कैसा लग रहा है बहुत बढ़िया है पूरा टेस्टी है ना अच्छा क्या मीट है वो तो शोर का मीट अच्छा अच्छा ये कोई लोग मुर्गा का मीट भी खा रहे अच्छा अच्छा ठीक है हम दिखा रहा हूँ ना सिर्फ मीट है क्या आप लोग का हैं मीट भी है ये नहीं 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 वो वाला नहीं है नहीं नहीं जो वाला नहीं है आने वाला आने वाला है है क्या ठीक है आ रहा है ना सोरबाफ्रा बेबायदि खाना जानाय नुफेराखै खिन्थु आं बेबायदि खाना जानाय नुफेराखै अकल बेदरजों दैजोंल' खिन्थु आं दिनै फार्स्ट टाइम नुबाय आरो लाइफआव बेदरजों आरो माने दैजोंल' जानाय ओमफ्राय रायजोफोरा बुङो खिन्थु आं दिनै फार्स्ट टाइम नुबाय आरो माने दैजों आरो बेदरजों खाना जानाय लाइफआव नुफेराखैमोन आं खिन्थु दिनै फार्स्ट टाइम नुबाय आरो ओरैबायदि माने डिसिप्लिन खालामदों माने एलक'खौ लायोबा मानसिफोराथ' मिथिखायो नङा होमबा मा बुस्थुआ मा जायो नङा होमबा ओंखायनो माने बिथांमोना माने एलक'खौ फोजोबनो थाखाय चान्स लादोंनो माने चान्स माने मा बुङो बेबायदि बै सारा होबाय प्लेन वाटार औ आंबो दाना माने पावारसो नुदोंना खानाखौ माने बिदि जानांगौनो दैजों माबा पावारजों माने न' एलक'